मोदोम नाफ्ला नाफ्लिनो माने देहा फाननाय माने एक गुलि दुइ सिखार होननाय बायदि लोगोफोर मानोना दरमाबो फारसेथिं मोनबाय आरो साइड इनकाम होनना बुङो आरोना बेखौ पार्ट टाइम जब माने आधा घन्टा एक घन्टानि माने पार्ट टाइम जब जोंनाबो बर' हिन्जावफोरा दानिया गोबां गोरों जाबाय आरोना मानोना ब्लेकमेल खालामनो रोंसै आरोना आं बेफोरबायदिखौ माने हौवा मानसिखौसो नुदोंमोन तामिलनाडु बेबायदिनो चेन्नाइ बेंगालरफोराव नुदोंमोन आरोना बेबायदिनो बिराद गिदिर एमप्लयि साख्रियाल जाफ्लानानै आइ कार्ड थाइ कार्ड गायनानै माने बिदिनो हिन्जावसा मोजां मोननानै साननैसो हाबा जाबाय माने हाबा जाखांनायनि उनाव बिनि सम्पतिफोरखौ लुथिनानै ब्लड खारनाय आरो दा जोंनावनो नैबेफोरबायदिया जानो हमदोंसै जानायखौ जोङो नुनो मोनदोंसै माने जोंनि बर' हिन्जावसाफोराबो बेफोरबायदिखौ रोंनायखौ जोङो नुनो मोनदों दिनै नैबे भिडिअनिफ्राय जों बेखौनो हमनो हागोन आरोना मानोना जोंनि बर' हिन्जावफोराबो माखासे बर' हिन्जावफोराबो सिगां बिराद जाम्बिमोन आरोना बिराद आवलुरिमोन दाना बिराद सैथान जाबाय बिराद गोरों जाबाय आरोना मानोना नैबेबायदि ब्लेकमेल खालामलायनो रोंदोंबाथ' बिराद गोरों जाबाय आरोना जोंनि माखासे बर' आइजोफ्राबो ना बेबादि माने हाबा जाफ्लानानै हाबा जाफ्ला माने हाबानि जोथोगाव सिखारनानै थाखा फैसा सना रुफाखौ माने लाना खारखोमानो रोंदोंबाथ' बिराद एक्सपार्टसै आरोना बुंनो थांब्ला माने माखासे जोंनि बर' आइजोफ्राबो थ' नैबे भिडिअनिफ्राय जों हमनो हायो नैबे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिगोन आरो दा बे हाबा जानानै 6 दिननि उनाव खारनाय हिन्जावा दा बबे जायगायाव दङ दा बिनिबो डिटेल्स बाथ्राखौ जोङो नायगिरगोन नोंथांमोननो फोरमायगोन आरो मानोना माखासे ओरैबायदि दङ जोंनि हौवाफोरा ओरैबायदि दुरबल जाबाय ओरैबायदि लोरबां जाबाय माने हिन्जावा खारो गुबुन हौवाजों बिनि उनाव गाबै नागिरनायखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो दं आरोना खालि गाबनायखौल' नुयो दुरबल आरोना बेनिफ्राय ओरैबायदिबो सोलिगासिनो रायजो राजा नोंथांमोन माने सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ ओरैबायदि आङो गाज्रि खामानि मावबाय ओरैबायदि देहाजों सोमोन्दो लाखिबाय होमब्लाबो बे हिन्जावनि हौवा मानसिया माने ओरैबायदि लोरबां आरो दुरबल माने खोनासंनानैल' थानायखौ जोङो नुनो मोनदों आरोना बिनि जेबो रिएक्सन एबा फिन एक्सन लानायखौ जोङो नुनो मोनाखै आरोना थ' बेबायदिखौ बिनिफ्राय जों हमदांनो हायो माखासे जोंनि हौवाफ्राबो गोबां लोरबां आरो दुरबल जानायखौ जोङो नुनो मोनदों आरोना थ' लोगोफोर सावरायनो गोनाङा गोबां दङ दिनैनि आयदायाव मानोना आरो मोनसे खोथा लोगोफोर मानोना जोंनि बर' सिख्लाफोरा माने देहा फालांगि खालामनो रोंथारामोन बिराद जाम्बिमोन आरोना गावनि देहाखौ माबायदि फाननांगौ बेसे दामाव फाननांगौ बेसे रेटआव फाननांगौ बिनि जेबो गियान गैयामोन आरोना जोङो बेफोरखौ आरो गुबुन देशआव जोङो खोनाबाय थायोमोन आरो नुनायाथ' नुवाखै बिराद खोनायो आरोना मानसिफोरनि खुगा रायलायनाय गोबां खोनायोमोन आरोना नाथाय फैयै लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन जोंनि चिरां जिल्लायाव सफैबाय लोगोफोर ओरैबायदि सफैबाय दाख्लै माने एकदम ग्रुप मोननै हमनो मोननायखौ नुनो मोनदों आरो ग्रुप मोननै हानजा मोननै ओरैबायदि सिख्लाफोर माने बिउटि पार्लार इउनिसेक्स बिउटि पार्लाराव माने खामानि मावग्रा सिख्लाफोरखौ हमनो हादों आरोना बिसोरखौ देहा फाननायनि जिथुनाखि सिङाव खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै खिन्थु बाहेराव हमनानै लाबोनाय पुलिसफोरा दिहुन लाबोनायखौ नुदों आरोना आरो बिसोरखौ मा बुंदों माने इउनिसेक्स पार्लाराव माने देहानि फालांगि खालामदोंमोन होननानै लिरनानै फोसावदों आरोना थ' लोगोफोर फैयै बेफोरखौबो जोंनि माखासे बर' आइजोफोरा बर' हिन्जावसाफोरा दा सोलोंनो हमबाय आरोना आरो खोनानानै जोबोद दुखु नांथावना आरोना बेफोरबायदि जाथाया जोंनि मानसिफोराव बेबायदि जाबाय बेबायदि गाज्रि खामानियाव लोब्बा लानो हमनायखौ नुनो मोननानै जों गोबां दुखु मोनदों आरोना रायजो राजा नोंथांमोन गिख्रंथावना बिराद सोमोनांथावना बे रादाब आरोना रायजो राजा नोंथांमोन मोनसे समाव माने एकदम ड्राग्स जानाय हिर'इन जानाय गान्जा जानायनि मोनसे बिराद दोहौ जादोंमोन बिराद गुथाल जादोंमोन माने बर' हिन्जावसायानो जा हौवासायानो जा बेफोरबायदि माने गान्जा हिर'इन ड्राग्स ओमफ्राय बेबायदिनो जानाय हमजानाय बिराद दोहौ जादोंमोन मोनसे समाव दा नै सफैलायबाय
माबा इउनिसेक्स पार्लराव माने गावनि देहाखौ माने फाननाय मोदोम नाफ्ला नाफ्लिनो माने देहा फाननाय माने एक गुलि दुइ सिखार होननाय बायदि लोगोफोर मानोना दरमाबो फारसेथिं मोनबाय आरो साइड इनकाम होनना बुङो आरोना बेखौ पार्ट टाइम जब माने आधा घन्टा एक घन्टानि माने पार्ट टाइम जब मावग्राबो माने देहा फाननानै देहा फालांगि खालामग्रा देहा फालांगि माने खालामग्रा बेफोरखौ माने पार्ट टाइम जब होनना बुङो लोगोफोर माने दा बेफोरबायदियाबो जोंनि गेजेराव माने जोंनि ओनसोलाव जोंनि गामि ओनसोल टाउन फिसा फिसा टाउनाव माने सफैनो हमदोंसै लोगोफोर जोङो गुवाहाटियावसो खोनायोमोन जोङो बे गुवाहाटि सिटियावसो खोनायोमोन नाथाय जोंनि गुवाहाटिनि जिथुनाखि फिसा फिसा टाउन फिसा फिसा ब्रान्स दालाय टाउनफोरावबो जानो हमदोंसै लोगोफोर थ' जोबोद सांग्रां जादो गाव गावबो सांग्रां जादो आरो गाव गावनि फिसा गथ' गथायफोरखौबो एसे सांग्राङै लाखिदो आरो नोजोर होदो आरो बेनिखायनो नङाब्ला उनाव मेगनाव मोदै हुगारनायनि अनगायै जेबो जानाय नङा आरोना लोगोफोर थेंक इउ लोगोफोर